ट्रैक्टर पार्टी नि जय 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 प्रमोद बर' नि जय सारा बिटिआर खौ गोमसारहोनि फै नांगौ गोगो गोथार बिटिआर सरकार हारि धोरोम बायदि राव अनसायग्रा लिडार जोंनो नांगौ गोगो गोथार बिटिआर सरकार हारि धोरोम बायदि राव अनसायग्रा लिडार क'क्राझार चिरां गोगोम UPPL बाक्सा उदालगुरि ग्रोम ग्रोम ट्रेक्टर हानजा सनितपुर बिश्वनाथावबो UPPL फैदो हानजा हानजा बयबो खौसे जानानै जोंनो नांगौ गोगो गोथार बिटिआर सरकार हारि धोरोम बायदि राव अनसायग्रा लिडार जोंनो नांगौ गोगो गोथार बिटिआर सरकार हारि धोरोम बायदि राव अनसायग्रा लिडार बेसेन गोसा जोंनि बे भटआ नङा नङा जेरावबो नंखाया बारहुंखा सारन्थाइ जेसेबांखि फैया ट्रेक्टरावनो जोंनि भट नांगौ नांगौ जोंनो नांगौ UPPL सरकार नांगौ नांगौ जोंनो नांगौ प्रमोद बर' सरकार नांगौ नांगौ जोंनो नांगौ UPPL सरकार नांगौ नांगौ जोंनो नांगौ प्रमोद बर' सरकार गोजोननि थासारि लाबोदों अराय बिटिआरआव जौगादों मा जौगादों रायजोफोर जौगासार सोलोंथाइनि खाबु मोनथाय साख्रि बाख्रि आरो हानि थामोनथाय दामनाय देनाय गेलेनाय आबाद मावनाय बेनो जाबाय जोंनि गोदान सोलायनाय बेनो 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 जोंनि सोलायनाय बेनो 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 जोंनि जौगानाय बेनो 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 जोंनि सोलायनाय बेनो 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 जोंनि मोनथाय बुहुमनाङै सिनायथि बिटिआरआव सान्थि लाबोदों हारिनि गेजेराव अनलायनाय बिखायाव बुहुमनाङै सिनायथि बिटिआरआव सान्थि लाबोदों हारिनि गेजेराव अनलायनाय बिखायाव UPPL हानजानि मावफुंथि लाबोदों खौसेथि प्रमोद बर'नि सानस्रि लाबोदों सोरांथि प्रमोद बर'नि UPPL नि ट्रेक्टर पार्टीनि खौसेथि फैदो जों बयबो हानजा हानजा खौसे जानानै फैदो जों बयबो लाबोबावनो UPPL सरकार जिन्दाबाद जिन्दाबाद प्रमोद बर' जिन्दाबाद long live UPPL long live जिंदाबाद जिंदाबाद UPPL जिंदाबाद long live प्रमोद बर' long live